ओंखाम जानोसै दे खुफैनाङा गाज्रि हासबेन्ड होननानै बुंसिगोन नोंखौ मानसिफ्रा मिथिबाय गाज्रि हासबेन्ड होननानै बुंसिगोन ओमफ्राय दा नों आंखौ रागा जोंगोन ना जोंगायाखै होमबासो ओंखामखौ खुरगोन आङो साहा लोंबावनो र' आं इन्ट्र'खौ होना लाग्रोनो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअ'आ नै जोंहा दायो बयबो फुंनि ओंखाम आरिथ' जाखांजोब्बाय ओमफ्रायो दायो सोरबा सोरबा सान्दुं साहैगासिनो फोथारावहा ओमफ्राय आरो माइबो लामगासिनो बे साननैसोआ जोंहा बिराद खामानिखा मानो होनबा माने माइखौ माने जोंहा एसे लामस्रो खालामनानैसो माने लामनानैसो दुलियाव सोगासिनो आरोना बिनि थाखायनो बिराद खामानि जागासिनो सानफ्रामबो फोथाराव माइ दिहुननांगौ ओमफ्राय दा गावबागाव खामानियाव नांजोब्बाय आरोना सोरबा सान्दुं सायनायफोरा सायगासिनो सोरबा माइ दिहुननायफोरा माइ दिहुनगासिनो ओमफ्राय आंहाबो न'नि खामानि मावनांसिगोन ओंखाम ओंख्रि जाखांनानै ओरैबायदि माने साहाखौबो खननैयानो जासिगोन लोंनाया नै दानि फुङाव खनसे लोंबाय ओमफ्राय नै दायो आरो फुदुंनो होबावदों आरोना ओमफ्राय साहा आरि लोंनाय काप खुरै आरो जों ओंखाम जानाय खांसि खुरै ओरैबायदि माने खामानि दङ ना थेवबाबो खामानिनि गेजेरजोंबाबो नोंथांमोननि थाखाय आङो फुङावनो बे भिडिअ खालामनो माने स्टार्ट खालामलायबाय आरोना भिडिअ खालामनायखौ ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि भिडिअखौ ओरैबायदि बुरजा खांसि खुरै ओंखारना दङ नै एकदमबारे सुनांसिगोन आरो बेफोरखौ बेनोसै जानाय संनाय सुनाय नै फुङावहा साहा लोंनायफोराबो सुजायाखैनो दासो सुजोबनोसै आङो आरो साहा लोंबावनोसो नागिरदों आरो साहा लोंबावबा आरो सुलायनांबाय बेनोसै आरो हिन्जावफोरनि खामानिया ओमफ्राय आरो अमाबो आदार होनांगौ आङो खांसि खुरैखौ सुखांनानैसो अमानि आदारखौ होसिगोन आरोना टेबोलखौ एसे हुगारना दोनखानोसै आरो मोनसे खोथा गोसोआव फैदों आंखो सानैसो आगैया आंखौ सोंहरगासिनो आरोना दाखालिनिफ्रायनो आं माने आंना गोसोआव जि फैयो बेखौनो बुंना होयो आरोना माने जिथिया गोसोआव फैयो अब्लानो बुंना होयो आङो आंखौ माने सोंहरदोंमोन नोंसिना मानास खाथि जायो नामा आब' होननानै औ जोंना मानास खाथि जायो ओमफ्राय आरो सोंहरबावदों मा मानासाव दायो फैनो मोनगोन ना मोना पिकनिक जानो मानास पिकनिक स्पटआ दायो खुला जाबायना जायाखै होननानै माब्लाबानो खुला जादों आरोना ओमफ्रायो बयबो फैगासिनो दायोथ' नै लास्ट डिसेम्बर नालाय बिराद मानसि फैयो आरोना जोंनि मानासाव बेरायनो जायगाफोराबो बेरायथावथाव मोजां नालाय फैयो ओमफ्राय बे आगैया मिथिनो लुगैनायखाय आङो बुंना होबाय आरोना दायो फैनो हागोन बे आगैया माने आंखौ माहानिफ्राय होनदोंमोन र' आं गोसोआव क'क्राझार आं क'क्राझारनिफ्राय बुंदों आब' ओमफ्राय मानासाव दा थांजागोन ना थांजाया होननानै सोंदों आरो फैजागोन आगै मानो फैजाया जानो आरो जोंथ' थांगासिनो थायो लास्ट डिसेम्बरावबो थांनो होननानै सानदों जायफोरा फैफेरबाय बिथांमोनाथ' मिथिखायो जोंनि मानासाव फैनानै माबायदि मोनो ओरैबायदि समायना जायगाखा फैबाथाय माने फैबाय थानो लुगैगोन नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखैबा फैनो हागोन गोदान बोसोराव जानुवारियावहा पिकनिक जानो बा ओरैनो बेरायनोबो फैजागोन आरोना साफा जाबाय दायो खांसि खुरैखौ सुना लाग्रोनोसै आङो ओंखामबो संनो जाबाय मा ओंख्रि संनांगोनबा जोंहा दिनैहाय मा ओंख्रि जागोन दायो खांसि आरि सुखांबाय ओमफ्राय दायो नै सानजौफुनि संनो जालायबाय संनोसै
ओंखामखौ जानना होबाय ओमफ्राय दायो नै बेयो दिनै हरनि नामोन ओमफ्राय दा बेखौ माजों जानाय जायो मैगंखौ नायहैग्रोनोसै आङो मा मैगं दङ नै खालि आलु जाग्रा नालाय खालि आलुआनोसै नै ओमफ्राय गाजर दङ थाइनैसोल' ओमफ्राय मुलायाबो नै दरनै दरथामल' ओमफ्राय नैबे फान्थाव फिसा फिसा दङ ओरैनो फ्राय एवनानै जानांगोन बेखौ ओमफ्राय दायो आङो दालिखौ बेसेबां जानो बे आलुजों नाखौ माने जुल बानायनोसै आरोना आलु ओमफ्राय सामब्राम बेखिनिखौ लेमनानै लाग्रोनोसै आङो नै लेमखांबाय सामब्रामखौ हरग्रोनांसिगोन दा नैबेखौबो हरनोसै एसे हरबाय दसे खोबना दोनथ'नोसै दायो नै संख्रिजों हालदैजों हरजासिगोन आरोना दायो दा आङो संख्रिखौ एसे हरनानै लाग्रोनोसै ओमफ्राय हालदैखौबो एसे हरनोसै दायो नै बेयो मोनबाय आरोना आङो बांद्राय देखायबाय थायासै आलु नाखौलाय बयबो संनो रोंखागौ ओमफ्रायो दा बेयाव आङो दुन्दिया गैया नालाय बे सामब्राम बिलाइखौनो खानानै होफैबाय आरोना न'नि सामब्राम बिलाइखौनो ओमफ्राय दा बे मोनबाय दायो आंना गासिबो ओंखाम ओंख्रि संनाया मोनजोब्बाय ओमफ्रायो दा आङो बोराइखौ बोरै लेंगोन जादों मानो होनबा बोराया आंखौ एसे रागा जोंना दं आरोना ओमफ्रायो आङो मा खालामबाय दं नायहैनोसै नोंथांमोनहाबो नायफादो आंजों लोगोसे र' देखायनो रोङो आं उन्दुलांदो होननासो सानदोंमोन ओंखाम जानोसै मानो जाया दे आङो दा हराव ओरैबायदि गोथाव संना होगोन अनलाजों दाउ संना होगोन आं ओमफ्राय नों रागा जोंनांला मिसा नङा हस्सा फैदो ओइ ओंखाम जानायनिखौ बारा जिद खालामनो हामा मानसिया मिथिगौ नोंखौ मानसिफोरा फैदो माबार फैनांबायना दा फैनाङा नोंखौ मानसिफोरा फाल्तु होनना सानसिगोन अनला दाउ दे गोथावनो संनानै जागोन जाया आंनि संनायखौनो जानानै एकदमबारे लासै लासै पेटला जाबोहांदो आंजों नांलायबाय आरो नोङो मानसिफोरा नोंखौ एकदम गाज्रि हाजबेन्ड होननानै बुंसिगोन नोंखौ मानसिफोरा मिथिबाय गाज्रि हाजबेन्ड होननानै बुंसिगोन ओइ सिख्लाफोरा जाय जाय सिख्लाफोर दा नायबाय दङ नमस्कार हाबा जानो हानाय नोंलाय बिदि जासिगोन मिथिबाय ओमफ्राय दा नों आंखौ रागा जोंगोन ना जोंगायाखै होनबासो ओंखामखौ खुरगोन आङो अनलाजों दाउ जाहोगोन रागा जोंनांला मिसा मा खालामनाय जाखैलाय खुलिमारबाय गोलैयाखै होनबावो भगबान गोथाव जायाखै जाबावो उल्थासो होनखायो दे नोङो गोथाव जानायखौ मा होनो गोथाव जानायखौ जायाखै होनो ओमफ्राय गोथाव जायैखौसो जादो होनो साद गैया जागोन नङाबा सामब्राम जागोन ना जाया नोंनि रागोखौ नुनानै ना जाय जाय सिख्लाफोरा नायगासिनो ना गिसिगोन इयो दा हाबा जानो आयु हाबा जाबा बेबायदि जायो माथो बेबायदिसो जायो जालायसिगोन फाइटिंसो जायो माथो हाबा जाबाथाय इदि जासिगोन मिथिगौ
नों मानो आथुर जादों आं मिथिगोथ' मानदे बल गेलेनो थांना आथुर जादों बोरै मानथ' संख्रि हरलाय मोनस'वाखै आंना ला नों आंखौ दिनै इदि खालामथारबाय आरो नांगोना नाङा नोंनि होनाया बुस्थु नामा दिनैसो ना सानफ्रामबोनि थाखाय मिथिया दायो ओंखाम जाखांबाय ओमफ्रायो ओंखाम जाखांनानै ओमफ्राय नोंथांमोना जाखिनि ससे नुदोंना बोराया आंखौ रागा जोंनाय बेखिनिखौ माने नोंथांमोना सोरबा आगैमोना नायदोंबाथाय गुमैया बिराद रागा गोसाथार खोमा होननानैबो साननोबो हानाय बांद्राय गोबाव माने बिदि रागा जोंलायना थाया आरोना जोङो माब्लाबा बिदिनो एसे रागा जोंलायनाय जाबाबो बांद्राय गोबाव थानायाबो मोजां नङा मानो होनबा अराय समनि थाखाय जिहेतु जिउखौ माने खुंलांनांगोन नालाय सानैजोंनो थ' बिदियाथ' माब्लाबा सानसे जाखायो बेखौ लानानै जे एकदम माने गोबाव थागोन बा सानब्रै सानबा सप्तासे इदि माने बेलेगखौ नुयो आरो जोंना ओमफ्राय जोंना बिदिद्राय नङा आरोना जि खबसे ओंखाम जायो माने आंना बोराया एसे माने टाइमाव जानो नागिरो आरोना जिबायदि टाइमाव जायो बेबायदियावनो ओमफ्राय एसे लेट जाबाथाय ओमफ्राय आंखौ रायसिगोन आरो इमान लेजि इदि होननानै संसार जानायाव लाइफआवथ' बेफोरबायदि ओरैनो फिसा फिलाया थाखायोआनो बयनिबो लाइफआव ओमफ्राय जोंनि लाइफआबो बेबायदिनो आरोना दा जोंहा मोनसे इउटुब चेनेल दं हिसाबै माने जोङो जोंनि खायसे ममेन्टसफोरखौ माने सेभ खालामनानै लाखिबाय आरोना जाहाथे जों उनावहा नायनो गोसोखांफिनबाथाय माने जों नायनो हायो आरोना ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनाय जाबाय ओमफ्राय आरो सोरबा आंनि बोरायखौ माने बिराद रागा गोसा नुयोनो आंनो कमेन्टआव बुंहरो आरो सोरबा अनथावथाव नुयो गुमैखौ होननानै बुङो ओमफ्राय रागा गोसाथ' बेबायदि जेबो नङा ओरैनो इसे इलायाथ' बयनिबो लाइफआव थाखायो नङा होमबा ओमफ्राय जुदि आंनि बोराया इमानखिनि जुदि रागा गोसा बा एकदमबारे माने अख्रा मोनबाथाय आं दिनैहाय माने आंनि गोसो बायदिहाय माने जेबो खालामनो मोननाय नङामोन आरोना ओमफ्राय बेफोरबायदि माने जेबो नङा आरोना फुल सापर्ट खालामो आंखौ आंनि बोराया आंनि भिडिअ बानायनाय बा आंनि भिडिअ आपल'ड खालामनाय एडिटिं खालामनाय गासिबावबो आंखौ हेल्प खालामो ओमफ्राय बिनि थाखायनो आङो नोंथांमोननि थाखाय माने डेलि माने ब्लग बानायनो हायो आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालामहर ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय बयनिसिमबो